खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो आरोबाव नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय जोंनि समाजावहाय माखासे गाज्रि थासारिफोरखौहाय जोङो जाफ्लेबाय थानाय नुबाय थादों। दा बिनि सोमोन्दै जोबनायाव आङो नोंथांमोननो दिन्थिना होनो सानदों। गिबियाव जोङो दि बानस'नि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायगोन। दि बानस'आ सोर आरो दि बानस'आ मा खालामदों आरो बिथाङा मा हास्थायदों बिनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे अनजालि दैमारिनि सोमोन्दैबो जोङो माखासे भिडिअनि सोमोन्दै बाथ्रा सावरायनाय जागोन रायजोफोर। नोंथांमोना गिबियावनो दि बानस'नि भिडिअ क्लिपखौहाय एसे नायनानै लाग्रोब्लानो जाबाय बिथाङा मा बुंदों आरो बबे बेकग्राउन्डनि मानसि। जोङो ओरैनो खेलायाव बिपिएफखौ जों सापर्ट खालामनो फैयाखै। जोङो सैथोथिखौ नागिरदों। जायजों थाङोबा जोंनि हारिया बासायजागोन, जायजों थाङोबा जोंनि दिनै गोमानो थांनाय हाया बासायजागोन, जायजों थाङोब्ला दिनै जोंनि सिफाय जानो नागिरनाय गामिया बासायजागोन, जायजों थाङोबा दिनै जोंनि थानसालिया बासायजागोन, जोंनि ब्रह्म मन्दिरा बासायजागोन, जोंनि गिर्जाया बासायजागोन, जायजों थाङोबा जोंनि दखनाया, जोंनि आर'नाइया, जोंनि राव हारिमुवा बासायजागोन। बे बिथिङाव नोजोर होनानैसो जोङो बिपिएफखौ सापर्ट खालामदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय। दि बानस'आनो जाहैबाय सासे बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा। सिगांनिफ्रायनो जोङो दि बानस'खौहाय बिपिएफनि सापर्टार होननानै मिथिखायो। आरो बिनि सिगाङावहाय दि बानस'आ सासे एनडेपि होननानैहाय जों बयबो मिथिगौ। जुदि बिथाङा रियेल एनडेपिब्ला बिथाङा माब्लाबाबो बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामखानाय नङामोन। आरो जेसेबांनाखि बिपिएफखौ सापर्ट खालामदोंना एनडेपिफोर, बिसोरो साफा साफा गासैबो गावसिनि लुबैनायखौहाय सुफुंनो हायिनि थाखायसो बिसोरो एनडेपिआव जइन जादोंमोन। दिनै बेखौहाय बे आंनि भिडिअखौहाय नुदोंब्ला नोंथांमोना आंखौहाय गाज्रि मोननानै लाब गैया। आरो जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय। रियेल एनडेपिआ समाजजों गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ। फर एग्जाम्पल जोङो जि बिदायखौ नुदों। जि बिदाय बायदिया जों बयजोंबो मिथिजानाय सासे एनडेपि। दिनैहाय जि बिदाय बिथांमोन बायदिया दिनैहाय समाजजोंहाय गोरोबनानै हाबा मावनायजों लोगोसे समाजनि माखासे गैयै न'खरफोरखौबो बिथाङा फोथांनानै दङ। दा एनडेपिफोरनि गोसोआ बिदिसो जानांगौमोन। नाथाय दि बानस'नि जे साननाय हनाय बेखौ आं माब्लाबाबो गनाया रायजोफोर। आरो दि बानस'आ जे सानदों, दि बानस'आ गावनि पार्सनेलि बेक्तिगत हास्थायनायखौ जाफुङैनि थाखायसो बेफोर खामानिखौहाय मावदों आरो बेबायदि पलिटिक्स गेलेदों। मिथिबाय दा? दा दि बानस'आ सोर? बिथाङा सासे बिपिएफनि सापर्टार। दा बिपिएफनि सापर्टार जानायखायनो दिनैहाय अनजालि दैमारि मेदामजोंहाय थाफानानैहाय बियो खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। मिथिबाय दा रायजोफोर? दिनै अनजालि दैमारि मेदामा सोर? अनजालि दैमारि मेदामा जाहैबाय जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावहाय अमेन जास्टिस फरामनि सासे दैदेनगिरिमोन। आरो बिथाङा अमेनफोरनि जानानै बियो मोनसे एनडेपिफोरजोंहाय गोरोबफानानैहाय खामानि मावनाय सासे आइजो। जों बयबो मिथिगौ। दा फैयै फैयै अनजालि दैमारिया बिपिएफ पार्टियाव जइन जानानै सेक्रेटारि महरै खामानि मावदोंमोन। नाथाय बिपिएफ पार्टियाबो अनजालि दैमारिखौहाय जेबो सुबिदा होआखै। दा जेबो सुबिदाखौ नुयैनि अनजालि दैमारि मेदामा गाव जे हास्थायदोंमोन, जायखौ सिमां नुनानै दङमोन गाद्दियाव जिरायनो, लिडार जानो थाखाय, नैबेखौहाय जाफुंहोनो थाखाय गोदान मोनसे एपिबि होननाय मोनसे पार्टिखौ दाबाय। यानिकि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड। नैबेखौहाय बिथांमोना दाबाय। दा अनजालि दैमारि मेदामनि मावनाय हाबाफारिया थारैनो इउपिपिएल पार्टिनि साननाय हनाय बायदि जाथारगोन ना? आंथ' गनायाखै रायजोफोर। अनजालि दैमारि मेदामा मात्र गादियाव जिरायनो थाखायल'सो आफाद दादों। आरो बिथांनि आफाद दानायनि मेन थांखियानो जाहैबाय गादियावहाय जिरायनाय। दा बे बाथ्राखौहाय लानानै माखासे दैदेनगिरिफ्रा, सासे जोंनि इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया फैलुर लिडार होननानैहाय अनजालि दैमारिनि सायावहाय बुंदोंमोन। दा बेखौ लानानै बानस' दैमारिया मा बुंदों खोनासं। थारैनो मैया आंबो नुदों, जानो हागौ साफ्रोम रायजो राजाफोरानो नुदों, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि मानगोनां आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों। थ' आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो, जिबायदिहै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों, फेलियर लिडार होननानै बुंदों, थ' बेहा मोन्थाय गैयामोन। दिनै मोनसे पर्टेला, मोनसे निउसआ
जे बिथांमोना गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआव UPPL निफ्राय फैनो होननानै सावरायगासिनो दङ बेबायदि मोनसे निउस दामदों आरो बे निउस दामनायखौनो बिथांमोना अनजलि दैमारि मेडामखौसो डाइरेक्ट एटेक खालामबाय जेराव मेडामा मोनथिया बिसोरखौ सिनायखौनो मोना लिङाखैबो आरो मेडामा बुङाखै जे निउसाव बिथांमोना जोंजों जइन जाफैनो नागिरदों होननानै थ' बिदि सर्तेयावबो बिथांमोना मा नोजोरजों नायनानै अनजलि दैमारि मेडामखौ पार्सनेल एटेक खालामखो बेयो दिनै रायजोनि गेजेरावबो गिदिर मोनसे सोंथि जानानै दङ आरो आंबो दिनै कुइसन खालामगोन आरो जों सिदायैनो बुंगोन जे रबीन्द्र बसुमतारी बिथाङा डक्टर अनजलि दैमारिखौ बेबायदियै पार्सनेल एटेक खालामनो मोन्थाय गैयामोन फेलियर लिडार होननानै बुंनो हानाय बिहा खुनु मोन्थायानो गैया थ' दिनै जों नुयो पृथिबियाव मोनफ्रोम जेननायनि उनाव देरहानाया फैयो जेननायानो देरहानायनि मोनसे खुन्थिया थ' अब्ला दिनै UPPL नि जिल्लानि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथांमोना बेफोरबायदि सैथोथिखौनो मोन्थिया दिनै अनजलि दैमारिखौ बियो फेलियर लिडार होननानै बुंदों बर' माहारिनि गेजेराव सासे फेलियर लिडार होननानै बिथाङा बुंदों नाथाय बियो बेसेबांखिनि गनायजाथावना डक्टर अनजलि दैमारिया सासे जाफुंसारनाय बर' आइजो बियो जाय बेक्तिया दिनै इउनाइटेड नेशन्सआव थांनानै जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ मोनसे समाव रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों थ' बिहा गोबां अबदान दङ आरो बियो बेक्ति हिसाबैबो जोबोद गोरों आरो दिनै बियो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि आफादगिरिबाव गिबिसिन दिनै जानो हागौ आसामनिनो आइजो मोनसे पलिटिकेल पार्टिनि आफादगिरि महरै बिथाङा गावखौ गायसननो हादों थ' दिनै बियो जेननाय सासे दैदेनगिरि नङा जोंनि नोजोराव बियो फुललि माने साक्सेसफुल सासे बर' उइमेन निश्चय दिबानस'आ खर' सादों दे रायजोफोर अनजालि दैमारिखौहाय फैलुर लिडार होनना बुंनायनि थाखाय खर' सादों फैलुर लिडार मानो बुंदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अनजालि दैमारिखौहाय फैलुर लिडार होननानै बुङो जेराव अनजालि दैमारिया थायो बे पार्टिया जेनो दा बेखौ नुनानैनो रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा अनजालि दैमारिखौहाय सासे फैलुर लिडार होननानै बुङो रायजोफोर मिथिबाय दा दानिया नोंथांमोना ओरैहाय फारसे खोनासंदो नैबेयो जाहैबाय न'खर गावस्रा होग्रा सासे आइजो दै बे आइजोआ सासे हौवाखौहाय दोनखारदों सिगांनिफ्रायनो बे आइजोआ सासे हौवाखौ लानानैहाय माखासे पार्लारफोरबो इउनिसेक्स सेलुनफोर खुलिदों होननानै बुंदों आंथ' सिदा खोथा बुङो बबे जायगायावहाय बिसोरो इउनिसेक्स सेलुन खुलिदों बेखौहाय गासैखौबो सिज खालामजोब माबायदि आइजो बियो नाय बेबायदि आखल आखु खालामग्रा आइजोखौहाय समाजावहाय उदां अख्राङावहाय आराम उदां जानो थाखाय खाबु मालाबाबो दा बुख्रुब सुख्रुब खालामा जेलाव गारस'नानै दोन बेबायदि मानसिखौ मिथिबाय दा मोनसे सनानि संसार न'खरखौहाय सिफायना होग्रा जुदि जादोंब्ला अब्ला बेबायदि आइजोखौहाय बुख्रुब सुख्रुब खालामनायानो साबसिन ना नोंथांमोननि थाखायब्ला गोरोन्थि नामा आंनि बे बुंनाया आं खोनानो मोनदों बे आइजोआ मोनसे साख्रि गोनांनि न'खरखौहाय थेर बेथेर खालामदों मिथिबाय दा खोनासंदो बे साख्रि गोनांनि हिनजावा असे हिनजावा मा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय जोंहानि हौवाया सासे जाबाय जोंहानि हौवाया सासे हिनजावजों गोसोथोलाय थाइखा जरानि मार्जिथाजों गोसोथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला हौवा हिनजावजोंसो गिदिंबाय थायो पार्लार माबा खुलिना होदों इउनिसेक्स पार्लार ना मा हौवा हिनजाव हाबलायनो मोननाय मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो साख्रिया माबा फरेस्टारनिफ्राय प्रमसन जानानै डिपुटि रेन्जार जाबायमोन आइसि जालायलायबायमोन दा साख्रियावनो जयेनानो जाला बियो आं बे हौवाया उदालगुरिनि आंथ' चिरां डिस्ट्रिक्टनि लाना खारनाय हिनजावा थिनालि थाइखा जरानि मार्जिथा बसुमतारी बे मार्जिथायाथ' बिराद माबाखासो सोरजों बदनाम जानाय मानसि जोंनियाव सेस लिंक दंजोबो कन्टेक्ट दंजोबो जोंनियाव प्रुफ दंजोबो बे हिनजावा सोरजों थांदों सोरजों माबादों जोंनियाव गासैबो जों प्रुफ होनो हाजोबो बोसोरसेसो जाबाय बिसोरो माबानाया माबा न'आव थाङि जानाया सारि माससो जाबाय आरो बे न'आव थांला गथ' गथायखौबो फात्ता लाला फैसा गरसेबो हरला बियो दा आङो गथ' गथायनि एडमिसननि टाइम जाबाय आं एडमिसनबो होनो हायाखै गरसेबो गैया आंनियाव आखायाव फैसा सासेया 6आव फरायो सासेया 9आव मोनबायमोन दा आं एडमिसनखौनो होनो हायाखै स्कुलावबो थाङाखै गथ'फोरा दा बियो थांफिननांगौमोन डिउटिखौ जयेन जाफिननांगौमोन बियो बे हिनजावखौ गारनानै हिनजावजों बेबायदि गाज्रि माबा होनानै मा मोनो बेलाय बेसेबां
बेसेबां बिजनेस खालामना जानो बेलाय माथो होसो जायोसो माथो दाखालिसो बावैसो जों थांनानै माबादोंमोन मोनहैदोंमोन मानसिया खारनानैसो माबा गारि लानानै खारबाय हिनजावाबो उल्थाथिं खारबाय पार्लारावनो मोनहैदोंमोन गैया गैया होनना थगायो हिनजावा ओमफ्राय खारनानै माबाजों उल्थाथिंजाय खारनानै सानैबो खारलांबाय नङाबा मोनखासिगौमोन बिसोरखौ माबा बे बाक्सा नङानो बरपेटा माबायाव बरपेटायाव पार्लार होदों आरो बेयावनो बांगालफोरनि माबायाव रुम भारा थायो सानैजों ओमफ्राय बरपेटायाव दखान पार्लार होदों बेयावबो हौवाफोरखौ मासाज खालामो हल बडि मासाजनो टावेलल' गाननानै मासाज नायोनो ओमफ्राय आरो बेल' नङानो मोनथामसो जाबायनो माबा पार्लार खुलिनाया ओमफ्राय बिनिखाय बियो साखरिखौ गारनानै माबाबाय दा हिनजावजोंनो हिनजावनि खिथु हिनजावजोंनो थाफाबाय थायो बे न'आवबो थांला आरो लोगोफोरजोंबो कन्टेक्ट खालामा रावजोंबो बेहा लिंक गैया सिम कार्डखौबो सोलायबाय थायो बे गारबाय थायो सोरबा एसेसो मोनबायबाथाय गाव फन खालामहरफ्लांबाथाय सिम कार्डखौ बोखारबाय गारबाय सिम कार्ड खैथाबा सिम सोलायबाय औ बे फैफिननांगौ बेयो डिउटियाव जयेन जानांगौ गारनानै नङाबा खिन्थु जों हले नागिरबाय थागोन जों मानसिखौ हले अब्ला जों मिथिबाय थारैनो मिथिबाय रायजोफोर मोनसे समायना न'खरखौहाय सिफायनाय सासे आइजो बियो दा बे आइजोखौहाय मा खालामनांगौ अब्ला रायजो राजानि थाखायब्ला माखासेफ्रा कमेन्टआव होयो प्रमद बर'नि सरखारानो बेनो खानानैहाय सरखारनि दाय गैयालै रायजोफोर मिथिबाय दा बेयावहाय सरखारनि दाय गैया हाग्रामा सरखारानो जा प्रमद बर' सरखारानो जा आखल गाज्रिया गाज्रिखा बै समावहाय बुख्रुब सुख्रुब खालामग्रा गोदोनासे फबनानै मै होग्रा मानसि दङमोन दा बेनिखायनो गियोमोन नाथाय दिनैनि समावहाय समाजावहाय गोजोन फैबाय हिसाबै बेफोरबायदि खामानिखौ मावनो साना नाथाय बुजिनांगौआ जायफ्रा गोरोन्थि मावो बिसोरसो बुजिनांगौ ओमफ्राय जाय मानसिनि जाय गोरोन्थि खामानि मावग्रा बे खामानि मावग्रानि गामियासो लाजिनो रोंनांगोन मानो दबथायनो रोङाखै मानो बेबायदि खामानिखौहाय होबथानो हायाखै गामियासो लाजिनांगौ गामिया स्ट्रंब्ला माब्लाबाबो बेबायदि जाथाया जाया जुदि गामिया दायथ' लायोब्ला बेफोरबायदि जाथाया जाया मिथिबाय दा रायजोफोर बेनिखायनो जानला मोनला भिडिअखौ ससे नायनानै स्किप खालामनानैहाय गाज्रि कमेन्ट होनानैबो जेबो मुलाम्फा गैया गाज्रि कमेन्टखौहाय आङो बिपिएफ पार्टिनिखौल' नुखायो गुबुन पार्टिया मालाबाबो गाज्रि कमेन्ट होआ इउपिपिएल पार्टिखौ जेसेबांखि गाज्रि बुङा मानो आरो बिपिएफखौ गाज्रि बुंब्लाबो इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा माखासे सापर्टारफ्रा नायनानैल' थायो भिडिअखौ नाथाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफोरनि गोसोआ माब्लाबाबो हमथानो हायै आनकन्ट्रलसो मिथिबाय दा अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि